गोजोन्थों लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं दा बे समाव सफैनानै दङ नैबे फरेस्ट गेस्ट हाउसआव आरोखि ना दा आङो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना माने फरेस्ट गेस्ट हाउसआ माहाय दं होननानै बुङोब्ला नोंथांमोना मालाबा फैयोबा आरोखि ना सोरबा नुवाखैबा नायलांनो हागोन आं देखायलांगासिनो दा नुखानायनि थाखाय नङा लोगोफोर नोंथांमोना जायहा नुफेराखै आरोखि ना जायहा फैफेराखै बिनि थाखायसो आं देखायगोन नुखानायनि थाखाय नङा आं देखायलांनि होमबा नायलांबानो जाबाय जायहा भिडिअखौ नायनो गोसो दं आरोखि ना आं देखायलांगोन बेनो आरोखि ना आं देखायलांगासिनो दं बेहाय गारि पार्किं जायो आरोखि दै गारि पार्किं खालामनानै दोनो बेवहाय ओमफ्राय जोंना थांनाय जायगाया बे नङा बे न'आ नङा जों नैबेजों थांगोन आरोखि बेजों बै नुहुरनाय न'आव बिराद गरम सान्दुं रायजोफोर आं देखायलांगासिनो जों बेहाय लोगोफोर लेंहरदों आरोखि ना बिनि थाखाय फैनाय जादों मा रायलायनाय जायो बिराद थान्दा जायगाया बरियाथार आरोखि ना जायगाया नैबेलाय नै बा बिराद सायालै गुसु मोनजोबलायखायो आरोखि बेहाय जायगायानो गुसुखा जों हाबनि एसे बै सिङाव हाबलांनि फरेस्ट गेस्ट हाउस जाहैबाय बेनो बैबा मा न'थाय मिथिलालै होमबा जों हाबलांनि दै सिङाव न'आ नैबेबायदिनो आरोखि सिङाव हाबगोन रावबो गैथ'वा फैथ'वाखै दाबो नै बाब न'आबो गोसोमनो ग्लासा हाय दिलिन लालांबायसोब्रा रावबो गैया बेवहाय गैलालै खोमसिथार माथो नै सानै साथामल' सफैना दंफैना बाब जिरायग्राया देन्जारलै नोंसिना एसे मोजांब्रा एसे नायला लांबावनि नै रुमाव बेबायदि आरोखि ना ओंखाम जाग्रालै बियो फरेस्ट गेस्ट हाउस काजलगावनि लोगोफोर नोंथांमोना जायहा फैफेराखै आरोखि ना नायनानै ला आं दहायनो बुंखादों बियो ओंखाम जाग्रा ना मा होनो मिथिला लिरनायबो गैयाना साइडआव नैबे जाहैबाय सेकेन्ड फ्लर रुम ओमफ्राय नैबेहायनो लोगोफ्रा हनै बेयाव जिरायगासिनो दं नैबेहाय जिरायगासिनो दं आरोखि बेयो नैबे जायगा फोसाबगासिनो आलासि जिरायग्रा हा जागोन दुइथायाव जागोन औ दुइथायावसो एसे लेट जाबाय जानाया एकथायावनोमोन ओमफ्राय दा एसे लेट जाबाय आरोखि बबेबा प्रग्राम दङ ओमफ्राय दा एसे लेट खालामबाय नैबावनो फैनानै जिरायसिगोन आरोखि ना Uff.